हेलौ लोगोफोर, जोंहा नै बावखुंग्रियाव थांनो मोनैनि मा होनो दस्रा जायगायावसो बेरायहैनो नागिरबाय। जोंबो बावखुंग्रियाव थांनो गोसोथारमोन, ओमफ्राय आलासि फैनानै थांनाय जायासै आरोखि। बेरायफैदों नै दसे ओरैनो भुटानाव हाबला फैलायबाय। बेलासि बेलासि साहा लोंथावथाव होननायसो जाबाय। बबाव गारि थाव सोनो जायगाया बिराद मोजांखा। फैदोंब्लाबो बहाय खेबसेबो हाबफेरनाय जायाखैमोन, ओमफ्राय दिनैहाय हाबफैबाय आरोखि। मोनसे हेंगिं ब्रिजसिम थांनो नागिरदोंमोन, ओमफ्राय मालाय भुटाननि राजा फैयोनो, थांनो मोनासै। ओंखायनो बेयावनो हाबनानै थांनोसै होनबाय आरोखि दसे थानानै। Jadi थां होनबालाय। खोमसि नुथाय। जानो माबा दालांसिम थांनो नागिरदोंमोन, थांनासै। मालाय भुटाननि राजा फैयो, थांनो होआसै। ओरैनो मोनसे मन्दिरसिमल' फैनानै थांफिनसै आरो। बिसिमल' फैनो मोनबाय, रावबो हाबैनो मोनला। न'आव थांफिनसै जोङो। माबा बेलासिखाबायबो नालाय, थांनो नागिरबाय आरो न'आव थाव सोनानै थांसै। गारि थाव सोनानै न'आव थांसै।